जगतनि नफां माफायखा संसार नसुनानि बांगि साल ताल नले जिंगला सुबि गोथों गोख्रां पहर नरगै जगतनि नफां माफायखा एमनि पारा तो टोलिंग हनै खब जागो हंग ताबुक जखन ते पारानि बुमुं चेंज खाजों माने बब हाइके कारणे चेंज संखाबो आनि ठाकुर राममोहन पुजारी नि मुंगैनो राममोहन पुजारी पारांगो खिलिंग्रानि बसला बाथौ खिलिंग्रानि बसला बिनि मुंगैनो राममोहन पुजारी पारा ओंखाता जे ताबु पुजारी तंनायले आबो माने खर बुसुकं खारो खिलिंग्राय बाथौ आबन पुइदा आबन परे बसला राममोहन आबन परे बसला तब राममोहन बसला आनि कान जेथा ससुर बखराता जेथा छवि देव ब्रह्मा आबन परे तब बिन परे सावका आनि बखरा देवेंद्र देव ब्रह्मा ताक बर्तमानो के तब आन बखरा देवेंद्र बसला ज्योतिन्द्र एमने खरबसुं मकलाय के हिसाब तो 1 2 3 4 5 म पंचम पुजारी पंचम पुजारी इंकाबो जे नरकनियाबो जे पूजा खाजक माने माने बुसुक साल रं खना बुसुक बसर का खना सिनाबो जे मेला संचेंगमानि 1981 থেকে তিনি 2033 তম 43 তম ताकलाय बिसि बाय जय दंगो एमने साल बुसुक नानि थांगै दं एक पूजा जोंथ' आगि खायो एक दिन ताबो खायो 2 दिन बोलते न सरकारनि गाइडलाइन मानै जों मा खायो जेमन एडभान्स शनिबार जों खायनाय सारिं सिमिं हरनि 10टा पर्यन्त अफिशियल पूजा शान्ति शृंखला बायबे पायो माने मानि आशीर्वाद अब आन शक्ति बे माने शक्ति इंकला ताकलाय बिसिरगो बुसुरक बरक बांनो थानाय बिसिनि बाय अब बमा हायके नों नखरुय दं माने सुनान नाय दं ताकलाय तो अनेक दिन गाहाम साल गाहाम माबो मोनैजाक नगो ताकलाय तेबो बरक समुद्र नाय सिन त्रिपुरा हास्तेवो उदयपुरनि परे सिनि बुकुंबारा बेलो अमसे फास आबो फास अमसे सेकेंड केनिनि सिनिमुं निनि बुमुं आन बुमुं धीरेन्द्र देव ब्रह्मा एक्स एयर इंडिया स्टाफ अ फुजानि तमो पुजारी आं सेक्रेटारि सेमानबो सेक्रेटारि ताकलाबो सेक्रेटारि तो बेले खिना हम नरगंखा ओ कमिटिनि बरक दा अबो सालबुसुक रमै रगरो पूजा खाजकनायाबो किसे कक सेखनारि ब थाइकलायबो अमखे एक्चुअली आंनो और संजोजन पूजा कमिटि दंगो आं और पूजा कमिटि सेक्रेटारि आन बुं धीरेन्द्र देव ब्रह्मा हायके ओम पारा मुंखा कि तलिं पारा माने मुंगिनो तलिं पारा गदो आवन परे सिन ठाकुर राममोहन जे खिलिंग्रानि बसला राममोहन नि परे आसामान परे बिनि मुंगै राममोहन पुजारी पारांखा बेलबारी मजा गाव सभा हायके ताबु आदेश अनुसारे गार्जियन मानिनो नांनाय आर रबबारखे सारा दिन रात बेपिं नाय माने ऑल नाइट हायके जों एज पर गभर्नमेंट गाइडलाइन थि जों मानि चलिताको नियम थि मानि और उनका कल्चरल प्रोग्राम रगले बबा हायके शिड्यूल खाजेगा ताम ना जाखा कल्चरल प्रोग्राम तो ना खा प्रथम सुपरस्टार शनि मंदिर 11 तारिख जे सेरंग टाइम पास करने बागै और जे 12 तारिख ना खा सुपर कल्चरल प्रोग्राम ऑल नाइट बागै एक्चुअली ऑर्केस्ट्रा हागे साइरक मोसां तंनाय पारानि साइरक आगिरगो तो अनेक गरो तो माने तामनाकलाय बुरिसु बुरा रंनि जे को खनाव जात्रा रगै मामंसे अरो संसा जागो हनै आबो हायरके फुनुक जागलिया दा जात्रा रुतुमा सुरतगै माला लिया कासे जाथे पन्तो रोय जागै बिसना कलायखिया जात्रा नाय रुतुमान बागै किला थेके yang खुवाय थेके छिवना अनेक चेष्टा खेलायखिया सिन कमिटि बरक जे पारानि सिनि जला सिगलारक चेष्टा खेलायखिया जात्रा के जोंबो हामजोंमोनि न
engke tabuk norokni je pujani je norok kungutini engei lukorok nole tamo message rani musung o pujani troptui जोंथ' जतन' सिनि हानि बोसारक आमानि बागै आमासो सेरनाय आमासो नारिनाय आमासो हामिनाय ताबुक रमदि चरायरना चरायनाय बुमा क्रिखे बोसांगिया बनन ना आमा जतन' गाहाम क्रिखे फायबायथों गाहामखौ तंथों जारा सिनि जे हिन्दुरिजम दक फाय बुग्रि फायथों दिल्ली दिल्ली बलिबं तंग बस्र बायसा जों महा मेलाङो emni naimo thangrokle oro rujakda police rokta बेबां जों इनफरमेशन जा gatai ke last question tak to sikla sikli rokone tomung hamya hai ke drug rokoi kubul jak nongni phujani troptui kungtini troptule tamo sikla sikli rokno bongno message ranai जों बार बार जों एलाउन्स खायनाय ताव तो जों सब टाइमाव जों ताव कालेक्शन चलै दङ लोकरकनि सुबा सुबाय जों मेला खायो लोकरकनि दागार बुंबाय एके ताव जों मेलानि दिनाव सानाय खानाबो सानाय जों माहाय सानाय सुजुबाय जाते ड्राग जातीय जिनिस न निषिद्ध खायनाय बागै जों सामाजिक जीवन न ताइप गाहामथि सानाय बागै बंथिनि कयनाय जाते मेला न सुस्थ समावेश ओ सिनि हान गाहाम खेथि सानाय बागै जे नेक्स्ट जेनेरेशन जरा सिक्ला बुरि सिक्ला दिन आगो फायाके ओ ड्राग जातीय न बन्द खायाके जों गमाय थानाय थानाय बिसिरकले बो हायरकंखा फुजरो